हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो बर' हरबाय लोगोफोर एमडि गोदाव सोराव भिडिअआवहाय बेयाव मोनाव ओंखाम संजानो नागिरदों जों लोगोफोर मोनाव पार्टि जानायनि जोंनिया अरदाब खुरदों नै बेयावनो जागोन दा मोनाव पार्टि जाग्राफोरा दा माइरं सुनो रेडि लोगोफोर नै दिपसियाव सोना लाबाय जों माइरंखौ मोनावनि पार्टिया लाडुसिं आं फुजा खालामदों ओइ हामा गोजि जाबाय खिन्थु ओइ बाहायदिनलाय दासो दा नों ओइ सिखा गिदिरा माथो अर सुदो गति र' सिखा गिदिर लायनांगोन ना ओमफ्राय बेदरखौ सुदो बयलारखौ मोनसे संग्रोनांगोन पात्र मोनसेल' सुदो दा नै जों माइरं सुनो थांगासिनो दे मोजां सु नै माइरं सुबो लोगोफोर होमबालाय इखौ आं जावथि इथे नोङो बैलाय आंजों फैदो मोजां सु बन्द' खालामनोथ' फिल्टारनि दैखौ लाना ओरैनो मोजां सु दे खालामदो दैबो लाबोलाय लोगोफोर माइरंखौ बेयाव सुखाबाय सुना लांखानोसै एबारसिनो दै हारिबो सोनानै मोनावनि पार्टि नालाय हांखाब बुंग्रो जानाय दे लाखाबाय दा नै दैखौ लाखाबाय जों लोगोफोर थांसै एबार सुखाबाय जाबायलै जाना हे गोजानानै सिना लाना थांगासिनो अखौनो दे जरायदो मोजां लेब दे बरिया लेबबाय था दे जलायदो जाखाजोब्बाय बयलारदो मोनावनि खाना नै दा जोंना ब्र'आ अरखो लागायजेनबाय लोगोफोर नै जोंथारसिगोन जोंसिगोन नै जोंबाय लोगोफोर जोंमारथारबाय लासैनो नायलांबाय थाथो लोगोफोर खामा जानदो जादो आरो दा दे जानहरदो एबार मोनथोंसैब्रा अराबानो जायासै बाहेरावसो जाहैबाय लादोस संग्राफोरा नै बरिया जासिनाय दुब्लि बारियाव दिनै खामखो मजानो खाम नेगासिनो आरो बिसोरो माला उखैमारबायना लादोस बुरल दे दासो गोदावहांदो नोंसोर संबाय थादो होमबा संबाय थादो नोंसोरो मोनबाय दे जानोसै होनबालाय बा जों नुलायलायासैनो संनायखौ देनजार गाजा संखादो सिखा 3 लिटार दै होजोबबाय बा नै खामाबो थालिर बिलाइयावसो खोबदों लोगोफोर नै आया गुदुंथार माथो बोरलाय नायनो मैगंखौ नै लोगोफोर मोनावनि खानाया बरिया नै संग्राफ्रा जोंनिया ओंखाम ओंख्रि गासिबो मोनजोब्बाय लोगोफोर दा जानोसै जों दे नायलांबाय थादो लोगोफोर जाखा जख' जानायखौ गोदाव सोरावनो फालौ फब्रा बरिया जानोसै फार्स्ट टाइम थालिर बिलाइयाव जासिनो आरो दिनै पार्टिया जाबाय अबाव बाहायलाय जायो दा दे हायदो दे वा थालिर बिलाइयाव जाबाय नामा बुदिने माहा इयावनो हो साइड गायगासिनो नै बिथाङा ब्र'आ मोनावनि पार्टि होनदो मोनानि पार्टि दै गाज्रि जागोन लोगोफोर जाबायना मा लादुलाय दे सोदो लादु लागाव
रानदों नै लुथार थालिर बिलाइयाव जाबाय ने दे जादो बाबु sama गोथावसो गोथाव गति जादों जानो हो दे हो आरो गिदिरलै गावखौ दे लादो swrao नैबे जागोन दे जाखायलै आङो खामासो मा swrao नैबे जागोनसो गोथाव आंबो जानोसैलै लोगोफोर दे जाग्रोबाय जों बाहेराव लोगोफोरजों जानायानो मजाखाना लोगोफोर बरिया नाङो जमानो बरिया जादों बरिया लोगोफोरजों ज' जानो मजाखा लोगोफोर जमानो Ada tuh kan ini kan itu. Oh sini ya? Ini apa tuh na? Mahal. Iya. boriya लोगोफोर Mau tak? Udah kan apa? Ini sih nggak ada tuh. Konang kan. Belajar. Disturb. Ini ke mana? Ini mau siapa? Share gue ini. Share tuh bilang tadi. Ini lewat nih. boriya Pasti gue tahu nih. Ya, bijing kok. जानो हो बरिया जादों ना बाबु गति माबायदि मोनजादों हा थिगानो हामाला लादु माबायदि Dosiana nih yang karbe satu bener rumah. boriya nih Mati kapan sih betul tuh na? Đâu có lần mới thật được. Ôi mà tôi mai nó sẽ không ăn được. जानो हो Manusia đâu थालिर बिलाइयाव जादों नै बिथांदों दं बरिया बेसेबा गोबावनि उनाव फोजोबबाय दा Dia tuh kurang. जाग्रोनोसै Dan sana gue kurang. Halang kan kita. ngambil hasil masuk Masih. Upaya jamak bener. dah ada bila di sebelahnya dah kembali dulu bos nanti bintang kasih dan nyamuk Kali-kali sejarah kamu. yes mak bapak jarang mbak ras dan jarang banget so Sini bitang जागासिनो. baru pernah stream थालिर बिलाइयाव जानायानो मजाखा लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव थालिर बिलाइयाव जादों Adanya selai betul ni. Nah, Kamu. Masih sih gini. udah coba lu ke zakambai aja enggak Plastik betul lah.